তিনি ससियेल मिडिया ताखौ बाय कक सालायमानि जरामामानि बाय प्लेया हामजा मंदगु मिडिया संनाव जों जमायते हाहदा ताबक 432 বছর जमायते हदा खाय फाइमानि किन्तु जों जमायतिया होनखा हदा खाखेने जोंनि जमायते हा हदा साख्लायजाब जमायते हदा 18टा मयाल तैयो गायसा हदा प्रत्येक मयालो पांचाय खरगनै प्रत्येक गामियाव चौधुरी खरगसा खान्दल खरगनै चौधुरीनि सामंथांनाय सेक्रेटारि अमहायखे जों जमायते हा हदा 30 स्थल चौधुरी हইতে मयाल पांचाय हदा व हदा अक्रा बनि सामंथांनाय बदल जत हदानि सामंथांनाय तै बाबा गोरियानि सामंथांनाय बदल बर' समस्त हदानो नायकानि खायदोंबो हदा अक्रानो सुबासु खायबो तै पांचायनि मयालनि कार्यकारी कमिटि बा तांमथा बदल सं मयालनो सामंथांगो पांचाय संनो सुबागो हाखे पांबाय ताबक 432 बोसोर जों ताबक कतालिया आगे साख्लायजा बर्तमान पार्टीफ्रा हास्तेगो नुकजाक दंहा किसा अरय परय हमाहाय बा राजनीति खायनाय रक तथा पलिटिकल खायनाय रक बनो साख्लायनाय तैयै जों दिनै आसबैमनि आरो आसबमनि आनि जमायते हा हदानि एबाजार सदस्य बरंगोनां बिचित्र मोहन जमातिया तै अर पित्रा कतर मयालनि पांचाय बरंगोनां ताखुनै अनंत महिमा जमातिया तै मासा पांचाय प्रहलाल जमातिया तै जिनि जमायते हा हदानि रांपैसानि ऑडिटर बरंगोनां प्रेम सची जमातिया तै बिसिनि जमायते हा हदानि अंगै तांमथा बदलनि आदं प्राय खरगथां खरगब्रै आसबजाक जतन पाइफ्लेया हामजामा रगु जों जमायते हदा तरफ थेके चिनि त्रिपुरानि ताक बर्तमान जे दिन चले दंमोन न साख्लायलायनाय नै दिनै आसबलायजाक जत पार्टी खायनाय तमा बीजेपी तमा कांग्रेस तमा सीपीएम तमा त्रिपुरा मथा तमा आईपीएफटी जत ताखुरनो पाइफ्लेया हामजामो रगै गायसा साख्लायमोन गणतंत्रनो तैयै शांतिनो तैयै खायलायबाय उलांथों नै ककसां लांकसां बाय साख्लायमोन गणतंत्र जे संविधान सुजाक ताबो प्राय 70 बोसोरनि कुसुग प्राय 72 बोसोर दंजाक आगेव अमहायगिया ताबो जे नुकजाक दंखा खरगसानि बदलनोतै खरगसा लामाका सलाय खरगसानि बदलनोतै खरगसा कासय गारि तखरुलाय तै मांकुलि सौलायफु तै खरगसा यागु सुलाय फिबरगु मांकुलि सौलाय फिफु अमहायगे तेबो थामसि कालायगु बनब नासिलेलायगो अमहायगे तै हामंग्रि लायखानाय कगो दं आगे वासार आगे याफांगो जे कांग्रेस प्रथम राजनीतिनि सिगां रक्त बदला रक्त या खूननि बदला खून या देशनि बांसि थै देशनि बांसि थंपरे अमहायके चिनि ताखौ बुखुग्रक तेबो चिनि बुकुंबारा जमायतिया
tei debroma joto bukum bara sini समाज society tongnai sini समाज khai tongnai rona kebu ma saklai ge koksang langksang pilai जों मनि सजरम जतुनिसे श्रेष्ठ जीव गोनां जन्मनानै तो गोबांमा पशु प्रकृतिखौ दंग मोसा मायं गोबांमा चिनि मनि संगे मताइनि अंशमय फैजा देवनि अंश जों मताइ हिन्दु फासि महादेव हन्दि दुर्गा हन्दि जत जों मताइ हिन्दु मनि थं मनि सनि हाय गाया जों मनि सजरम फैखे 30 বছর 35 বছর বয়স উঠেছি গৃহস্থী খাইসানি বা ব্যবসা খাইয়ানি নং পলিটিক্যাল খাইয়াং গইবো আফরসি উপযুক্ত উইনা 35 বছরনি তাই বছর গদু গথাং দंगै যে কোনো পলিটিক্যাল খাইমানাইবা গৃহস্থী খাইমানাইবা ব্যবসা খাইমানাইবা দিন বাংয়াসা जों 35 বছরনি পরে তাই বছর थांनाय बोसोर तंलायनाय उसरा सा दं थाङोनि ग जों बुलाय खरसन ताय तकथालाय बनि दल हलाय एमने तै हामंग्रि खाखानाय जत्तो राजनीति खायनाय बदरना आं जत्तनो कयै साख्लाय बायो जत्तो जानि जा अधिकार गणतन्त्र जानि जा बुरो थायना रयनाय रयदि जानी जा तंगथायनो तंगलाय जादि ककसं लांकसं दूसरा दूसरी उलाया एमने ताखु कैसा जानी हाजमनो जा खायो जानी मुसलमानो जा पाति खायो हाके खायलायबाय जादि तै अमहाय जे बुलाय तौलाय गारि तखरुलाय लामा कासलाय बहायनो मथागानि खायबाय जादि हनै साख्लाय जादि जमातिया हा हदा तरफ থেকে ब সেই थामसी इंखा कुनु जगह हामानि गरै जले लाइमन इंखा हामानि गरै जले लाइमन थामसी फाइलिमन इंखे ब तै नष्ट दिगि मानसि थांनाय नष्ट दिगि मानसि थांनाय खरकसानो तै खरकसा फिरौनाय इंखे ब तै थाग मन गरै थाखासिनो अवश्य जारा काहाकु तांनाय काहाकु बरौनो लगे गोबां मानाय जारा हायाकु तांनाय सापुत कम होनाय ब अवश्य उल जानि बायजान सिजागनाय सोरबाबा सामों काहातां सोरबानि दल बां ब जनगण रायरो बुनो जुर जुलुम खा बुलाय तौलाय उलाय गै चिनि जमायता हादा पारा खाय तंनाय चौधरी रनो 18টা मयानि 36 जन पंचायत ते 321টা चौधरीनि जे सामतांनाय लोकोनि सामतां बुतां खादल सं मया मयानि जत पासानि लगे सुबाय तांमथा सं बरमनो जत सराय खनाय ताबोत बेसिरबाग सराय रावनो राजनीति खायथानि लगे हिनाय गोबां जोंनि नगमनि जेबोनो जत मयानि आं जोंनि जमिता हा हदानि उंगैबो मयाल संनो साख्लायजागो तै पारा पारानि चौधरी रनो थुनै अरसजों सालायमान बायपाया पारा पारानि चौधरी रनो थुनै आसक लागि कक सालायगि जत साख्लायलायगि जत चौधरी पारानि चौधरी हिंखे पारानि राजा बनि कक मानानाय जों जमायता हा हदा साख्लायजागो दङ जत पार्टी कांग्रेस बीजेपी त्रिपुरा मा थाफांथों जे थांथों जोंनि जमायता हा हदाव जों रायदा सुजाक दङ पाराव गासै मिटिं खायमसासि चौधरीनि अनुमति नायै चौधरी सिनि गामि खायफैदिका हंगैसि मा खायनाय चौधरी अनुमति रय हंके पारा बिसिङावसासि राजनीति खायनायरो मिटिं मा आसोगिया अमो हायते जों जमायता हा हदा साख्लायलायजा वालाया हंफासि बनि पार्टी बाय बनि पार्टी हाय वालायलायि गथना थांजाक जों न थायजा आनि गामियावबो लाय थांजा बा बनि पताका बसि गाहाबो बनि पताका बसक साइरे गाहाबो अमो हायके
tây hàng lại mà những cái shanti cái lệ cha एकदम hay bonobo ya go sufi go hay bonobo sufi cái tây thag lại những cái cha cái bo hay nó mà thag ra chừng jani ja musulman thang cái bul rồi đi rồi mà ta ha hoda je kuno podo tong khe rajniti khai thani bodolo sa misi ro thasi ma thang ya chini rồi mà ta ha hoda ni rai da ke चौधरी होते खांदोल चौधरी नि सामंतंगना चौधरी नि पारानि सेक्रेटारी तै मोयाल पंचायत नि लगे सामंतंगना मोयाल नि सेक्रेटारी तै कार्यकारी केसियार तेसियार समस्त जे जमाते नि जे पद गना जमाते होदानि जे पद दंना इंकेसि राजनीति नि कुनु मिसिल मिथिन माहाया एकमात्र बु रमदिनो थाङै बुट केन्द्रआव बु रय मानाय सुखसि जमाइता हा होदा ताबो जे जमाइतानि बिसिङो या खालाय दंखा लाइ कुफा दंखा के बो काजे नि बो पारानि बरक बाइन जे पारानि चौधरी बाइन रिंजागनाय फोरोंजागनाय साजागनाय अमहाके बो बु लामा थांमा फान फिरावै आसबै मा हानाय आसा खालायो जों जत्त चिनि जमाइता हा होदानि बेसारक गाव नाजानाय नागै फायो हायनै आं कक्सर दैबा तांसानि जों जमाइता हा होदानि जत्त पार्टिनो ताबो मोथाग लायजासि दिहि गारि का समार अमहाय मांकुनि सावलाय मारनो जे उमानि उंथां जे लाइमानि लाइथां ताबो खनो बुसकांगो ताबो साइटा विधानसभा सि उपनिर्वाचन बुसि आसल दंफ्लाजा बुसकां बसर 2023 विधानसभा बुसकां सममारिबो इंगाबा हर चिंलायसिने तै तंलाय हालायलिया रैजिरा समग्र तांलाय तैलाय सिनि तै मुंसा उन्नत दिबिले फाइलिया नष्ट उनलाय निमांसि लामा फाइसिने फाइदि जत्त राजनीति खायने बदर न जमाइते हा होदा तैले कसं थामिसि तैले जाने मुसलमानि न पार्टी खायो तंलाय जदि जनगण राय रनाय जे पास उनायबा उनाय बजनगण राय रनाय जत्तनो खाकसां साख्लायमोन जत्तनो हामबाय रगै दिनै आं जमाइते हा होदानि उलै शान्ति तंलायगैयानो जत्तनो साख्लायो सावैनो दिनै आं मिडिया रनिथानि मेसेज बा कक्सरमोन सागै जत्तनो हामबाय।